नैबे खोथाखौ गोसोआव लाखिनाया गाहाम। नों जुदि सोरखौबा नंखाय खोथा फोलायोब्ला, नों जुदि सोरनोबा नंखाय गोसो आरो नंखाय अननाय होयोब्ला, नंखाय गोदै गोदै रावजों नों बिखौ गलि होना नों बिखौ आरोबाव दुखु होफिनोब्ला, नोंहा जुदि बेबायदि हुदा दङब्ला, नों दिनैनो बे हुदाखौ गारनो नाजा। मोजां आखु दिन्थि, मोजां हुदाखौ सोलों, गोथार अननाय होनो सोलों, सैथो लामाजों आगान सुर, सैथो बाथ्रा बुंनो सोलों। नङाब्ला नों बे गाज्रि हुदाजोंनो सोलिबाय थायोब्ला, बिनि साजाखौ बिनि दुखुनिख्रुइ बांसिनसो मोनगोन आरो नोंनि